बड'लेण्डनि राजखान्थि आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि बड'लेण्डआव गासै मोनजिबा बियाब दङ आरो बे मोनजिबा बियाबा आसामनि सरकार दानायाव मैखोमै बिफाव लाहैगोन मैखोमै रल प्ले खालामगोन बड'लेण्डनि राजखान्थियानो फैबाय थानाय आसाम सरकारनि खुंथायनि बेलायाव जोबोरैनो रल थागोन बेखौ नोजोर होनानै दिनै नुनो मोनदों जे मोनजिबा बियाबाव बड'लेण्डनि मोनजिबा बियाबाव इउपिपिएलआ मोनजिबा बियाबावनो बिजाथि फसंदोंमोन बिपिएफआ मोनजिसे आरो एलायेन्स हिसाबै बिजेपिआ मोनब्रै बियाबाव बिजाथि फसंदों बिदिनो रायजो दल कंग्रेस असम जातीय परिषद सिपिआइएम बायदिसिना राजनीतिक दलफोरा गावबा गावनि बिजाथिफोरखौ देखायनाय जादोंमोन जों बेवहाय थुलमुलै जोङो सावरायनो लादों आरो दा समावहाय फोसावनो लादों जे बड'लेण्डनि मोनजिबा बियाब आरो आसामाव माबायदि रोखोमै रिजाल्ट फैनो हागौ बबे दोलोआ बेसेबां बियाब आवथायनो हागौ बेनि सायाव जोङो माखासे सरसमिन तदन्तनि गेजेरजों एबा रिपर्टिंनि गेजेरजों जों लाबोनो हादों जे बिपिएफआ मोनजिसे बियाबाव कन्टेस्ट खालामदोंमोन मोनजिसेनि मादाव बिपिएफआ मोनजि देरहानायनि लामायाव दङ मोनजि बियाबाव बिथांमोना देरहानायनि लामायाव दङ बिजेपिआ मोनब्रै बियाबाव कन्टेस्ट खालामदोंमोन मोननैयाव देरहानायनि आसा दङ इउपिपिएलआ मोनजिबायावबो कन्टेस्ट खालामदोंमोन नाथाय इउपिपिएलआ मोनसे देरहानायनि मिजिं दङ बिदिनो आइएनसि एबा कंग्रेसनि थाखाय बड'लेण्डआव जायगा गैया जों बेखौ नुनो मोनदों बबेखानि खुनुरोखोमै मोनसे देरहानायनिबो आसा दङ नाथाय इंखंनि जेनाखि रिपर्टिं बे रिपर्ट मथे दा बे कंग्रेसनि लोब्बा एबा कंग्रेसआ बेवहाय जायगा गैया आरो बेवहाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बेवहाय लाबोनाय जादों इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटआ सानै देरहानायनि आसा दङ बे गासै मोनजिबा बियाबाव बिपिएफ 10 बिजेपि 2 इउपिपिएल 1 कंग्रेस 0 आरो गुबुन गुबुन एबा इन्डिपेन्डेन्ट 2 गासै मोनजिबा बियाबाव बे रिजाल्टआ फैनायनि आसा दङ माब्रै बे जानो हागौ बेखौहाय जोंनि रिपर्टिंनि गेजेरजों मोननाय सुलुं बे जाहैबाय नाम्बार 1 गसाइगाव बियाब बेवहाय बिपिएफजों आरो कंग्रेसजों जागोन कन्टेस्टआ बिपिएफनि सभाराम बसुमतारिया देरहानायनि मिजिं दङ आरो कंग्रेसनि जसेफ हाजदाखौ बिथाङा फेजेननायनि मिजिं दङ नाम्बार 2 दतमा एलएसि बेवहाय बिपिएफनि रबिराम नार्जारिया देरहागोन इउपिपिएलनि बिजाथि रबिराम नार्जारिखौ फेजेननानै क'क्राझार एलएसि एबा नाम्बार 3 क'क्राझार बेवहाय सेउलि महिलारि बिपिएफनि बिथाङा देरहानायनि मिजिं दङ आरो लरेन्स इस्लारिया 2 नाम्बाराव थागोन नाम्बार 4 बावखुंग्रि एलएसिआव सासे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट राजिब ब्रह्मआ इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट आरो बिथाङा एआइडिएफनि बिजाथि आबु ताहेर बेफारिखौ फेजेननायनि मिजिं दङ 19 सिडली चिरां बेवहाय इउपिपिएलनि पानिराम ब्रह्म बिथाङा देरहानायनि आसा दङ आरो बियो फेजेनगोन इउपिपिएलनि बिजाथि रन्जित बसुमतारिखौ बिजनि बियाब नाम्बार 20 बिजनि एलएसि बेवहाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट खलिलुर रहमाननि मुङा सफैदों आरो बियो फेजेनगोन अरुप कुमार देखौ नाम्बार 41 मानास एलएसि बेवहाय बिपिएफनि केन्डिडेट थानेश्वर बसुमतारिया देरहानायनि मिजिं दङ नब कुमार सरनिया गणसंसा पार्टीनि केन्डिडेट बेखौ फेजेनगोन नाम्बार 42 बाक्सा एलएसि बेवहाय बिपिएफनि केन्डिडेट मनेश्वर ब्रह्मआ देरहागोन आरो राकेश ब्रह्मआ 2थि नाम्बाराव थागोन नाम्बार 43 तामुलपुर एलएसिआव इउपिपिएलनि आफादगिरि एबा बारग' चिफ बिटिआरनि प्रमद बर' बिथाङा देरहानायनि मिजिं दङ आरो बे फेजेनगोन आसामनि सासे मैखोम पलिटिसियान बिस्वजित दैमारिखौ बिथाङा स्पिकारमोन
आरो स्पिकार बिश्व दैमारिया प्रमद बर'नि आखायाव जेनगोन बे सुलुङा फैदों। नाम्बार 44 गरेस्वर एलएसि बेवहाय बिजेपिनि केन्डिडेट भिक्टर दासआ देरहानायनि मिजिं दङ। पबित्र बसुमतारी इउपिपिएलनि केन्डिडेटआ नैथि नाम्बाराव थागोन। नाम्बार 45 भेरगाव एलएसि बेवहाय बिपिएफनि बिजाथि महेश्वर बर'आ देरहागोन आरो अनसुला गोरा दैमारि कंग्रेस दोलोनि बिथाङा नैथि नाम्बाराव थागोन। नाम्बार 46 उदालगुरि एलएसि बेवहाय रेहन दैमारि बिपिएफनि बिथाङा देरहागोन आरो इउपिपिएलनि बिजाथि एबा एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ नैथि नाम्बाराव थागोन। नाम्बार 47 माजबाद एलएसि बेवहाय बिपिएफनि बिजाथि सरन बर' देरहानायनि मिजिं दङ आरो बियो झारखन्ड मुक्ति मोर्चानि बिजाथि प्रीति रेखा बारलाखौ फेजेनगोन। नाम्बार 48 टंला एलएसि बेवहाय बिजेपिनि केन्डिडेट बिखन चन्द्र देखा देरहानायनि मिजिं दङ आरो बिथाङा फेजेनगोन कंग्रेसनि बिजाथि रहित पारिगाखौ। दा बेखौ नोजोर होनानै नुदों बिपिएफनिफ्राय मोन 10 बियाबाव देरहागोन। बिजेपिया मोननैयाव, इउपिपिएलआ मोनसे, कंग्रेसनिफ्राय 0 आरो सानै इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट फारियै राजिब ब्रह्म आरो खलिलुर रहमान।